good morning, बोरै दं? थ' लोगोफोर दिनै नोंथांमोननि सेराव ओरैबायदि मोनसे स्पेसियेल भिडिअ लोगोफोर लानानै फैदों ना माने लोगोफोर दिनैनि भिडिअनिफ्राय नोंथांमोना माबा मोनसे कामायनो हागोन दै माने लोगोफोर दायो नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेल नायना मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअ बनायनो नागिरदों थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ जाबाय गिफ्ट एवे भिडिअ माने लोगोफोर नोंथांमोननो मोनसे गिफ्ट एवे होनो नागिरदों नोंथांमोना आंखौ ओरैबायदि सापर्ट होबाय आं थाबैनो दा 40K जासिगोनसो दा माने लोगोफोर स' बेनि थाखायनो आंबो माबा मोनसे आंनि हानायनिफ्राय नोंथांमोननि एसे माबा मोनसे होनो नागिरदों आरोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअ जाबाय गिफ्ट एवे भिडिअ आरो जाय गिफ्ट एवेखौ मिन्थिया स' बे भिडिअनि गेजेरजों दा बुजायखानोसै लोगोफोर नाय जाय बुजिया नाय दै माने लोगोफोर आं मोनसे सिम्पल बुजायसै आरो माने गिफ्ट एवे माने मोनसे लोगोफोर लटारि आरोना लटारि बायदि बुंजायो आरोना लोगोफोर लटारिया माने बहुद सिम्पल नोंथांमोना जेबो बाहायनाङा जेबो फैसा खरस खालामनाङा माने आंनि भिडिअनि बे सिङाव नोंथांमोना जेसे हायो माने गासैबो लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना स' माने गासैबो कमेन्ट खालाम लोगोफोर जेसांनो कमेन्ट बारा फैयो बेसांनो मोजां लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना गासैबो कमेन्ट खालाम नोंथांमोना बे कमेन्ट खालामनायनि थाखायनो 1000 रुपिस नोंथांमोना लानो हागोन लोगोफोर माने जितिनो हागोन आरोना माने नोंथांनाव लाख दोङोबा 1000 रुपिस बे मोनसे कमेन्ट खालामनायनिफ्राय मोनगोन नोंथांमोना स' लोगोफोर आंनि थाखाय माबा मोनसे मोजां कमेन्ट सायख' स' ओमफ्राय कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर आरो मोनसे बाथ्रा माने खासे मानसिया अनलि मोनसेल' कमेन्ट खालामनो मोनो लोगोफोर माने मोननै कमेन्ट खालामफ्लाङोबा माने खामोबा आरोना माने बे मानसि जितिबाबो माने बे रिजेक्ट जागोन लोगोफोर माने मोननै कमेन्ट खालामथारनाङा अनलि मोनसेल' कमेन्ट खालाम लोगोफोर स' बे मोनसे कमेन्टनि फायनो नोंथांमोना 1000 रुपिस नोंथांमोना जितिनो हानाय आरोना लांदोंबा लोगोफोर मोननैसो नियम दङ आरोना बे गिफ्ट एवेखौ लोगोफोर बारायनो थाखाय स' फार्स्ट नियमानो जाबाय माने गिबि नियमानो जाबाय स' नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन गिबियावनो ओमफ्राय नैबे भिडिअखौ लाइक खालामनांगोन लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर प्रायानो खोन्थायो आरोना बे मोनसे ट्रिकखौ माने लोगोफोर नोंथांमोना आंनि नैबे मोनसे भिडिअखौ नैबे गिफ्ट एवेनि भिडिअखौ बेसेबांहाय लोगोफोर सेयार खालामदो माने बिदि सेयार खालामोबा नोंथांनि कमेन्टआ बे माबायाव रेन्डमलि सेलेक्ट जानायाव माने पिक जानो थाखाय बहुद चान्स थायो आरोना स' बेसेबांनो सेयार खालामो बेसेबांनो नोंथांनि कमेन्टआ माने नोङो विनार जानो थाखाय चान्स थायो आरोना लोगोफोर स' प्रायानो खोन्थाया लोगोफोर आं बाद खोन्थाबाय थायो आङो स' नोंथांमोना बेसेबां सेयार खालामजाबाय भिडिअखौ जाय हायो गावनि वाट्सआप फेसबुकआव बेसेबां हायो लोगोफोर सेयार खालामबानो जाबाय स' नोंथांमोना बेसेबां सेयार खालामो स' नोंथांनि कमेन्टआ माने पिक जानायनि चान्स दङ आरोना लोगोफोर आरो जाय दासान्दिबो आंखौ इन्स्टाग्रामाव फल' खालामबाय स' प्लिज लोगोफोर फल' खालामबानो जाबाय मानोना दानिया आं निउ आपडेटफोरखौ माने इउटुबनि आपडेट माने आं मा जादों मा जायाखै माने भिडिअनि फैनायनि सिगांनो बेयाव लोगोफोर आपडेट होगोन स' प्लिज नोंथांमोना थांना फल' खालामना लाबानो जाबाय आंनि इन्स्टाग्राम एकाउन्ट लोगोफोर माने जाय बुजिबोनाखै गिफ्ट एवे मा माने जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ माने गासै बुजायलांगासिनो लोगोफोर माने लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअ माने नोंथांमोना माबा मोनसे आंनि थाखाय मोजां माबा मोनसे आंखौ जेनेबा बाख्नायनायानो जा माया मोनसे कमेन्ट खालामनाय लोगोफोर माने नोंथांनि गोसोआव मा फैयो आरोना स' कमेन्ट खालामबानो जाबाय भिडिअनि सिङाव स' बेफोर कमेन्टनि गेजेरावनो लोगोफोर मोनसे कमेन्ट सायख'गोन माने लोगोफोर आं सायख'वा माने मोनसे एप दङ आरोना स' बे एपआव बे कमेन्टखौ गासिखौ होबा हमना ला 1000 कमेन्ट फैबाय आरोना स' बे 1000नि भितराव लोगोफोर मोनसे कमेन्टआ सायख'गोन आरोना स' माने बे सायख'जानाय कमेन्टनि मानसियानो जाबाय लोगोफोर विनार बे गिफ्ट एवेनि विनार आरो बे गिफ्ट एवेनि प्राइसआनो जाबाय लोगोफोर 1000 रुपिस दै लोगोफोर माने लोगोफोरनि बेहाय फार्स्ट गिफ्ट एवे ना स' बेनि थाखाय आं एसे खम लादों आरोना दासान्दि आरो बारा फैसाबो गैया जाना दङ पेमेन्टबो हाबाखै डिमान्ड दङ आंनिया लोगोफोर बेनोसै आरोना गिफ्ट एवे माने लोगोफोर दासान्दि जाय भिडिअखौ नायगासिनो गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय मोनफा जि गोसोआव फैयो आरोना स' नोंथांमोना बे कमेन्टनिफ्रायनो जितनो हागोन मोनसे 1000 रुपिस लोगोफोर ओके स' लोगोफोर आसा खालामो गासिबो कमेन्ट खालामगोन आसा माने मोनसे खोथा बुंनो बावगारदोंसो आरोना माने लोगोफोर आं साननैसो सिगाङाव माने मोनसे लाइभ फैना लोगोफोर बुंदोंमोन दे माने नोंथांमोना सोरबा नायदोंबाथाय मिथिखाबाय जानांगौ माने आं गिफ्ट एवे लोगोफोर हिन्जावसाफोरनि थाखाय दख'ना आरो हौवासाफोरनि थाखाय गामसा आरो आर'नाइ होगोन होनना बुंदोंमोन लोगोफोर बाट लोगोफोर बे आंनि बे थिंकिंआ जानाय नंला बायदि मोनबाय मानोना दासान्दिथ' गासैबो मिथिखागौ नङा होमबा दासान्दि लकडाउन माने कार्फिउ बाहेरायाव ओंखारनायाथ' लोगोफोर माने फर एग्जाम्पल माने आंनि सासे विनार जाहैबाय हमना ला जुनाय नङाबा क'क्राझार आरोना बहुत गोजान आरो लोगोफोर माने बायसेन्स दै जानो हानाय आरोना ओमफ्राय आरो बे जुनायनि साबसक्राइबा जेनेबा विनार जाबाय आरोना स' बिनो आं बोरै हैनो बेखौ दख'ना नङाबा गामसाखौ लोगोफोर स' बिनिखौ लोगोफोर आं सानबाय जे दासान्दि लकडाउन बे जाखाला ओमफ्राय इयुनाव लोगोफोर आं बरिया गिफ्ट एवे होगोन आरो नोंथांमोनखौ डाइरेक्ट थांना लोगो हमना नोंथांनो होगोन आरोना स' लोगोफोर बे जागोन उनाव जेब्लासिम लकडाउन खुलिगोन माने लोगोफोरनि बे मोनसे गिफ्ट एवेनि पेमेन्टआ माने अनलाइन जासिगोन लोगोफोर माने आं गुगल पे फन पे बिदिनो पेटिएमफोरजों अनलाइननि जेनेबा नोंथांनि जेनेबा एकाउन्टआव बिहरना आं फैसाखौ सोना हरगोन आरो लोगोफोर स' बिदि जासिगोन उपाय गैला न होमबानो नोंथांमोनखौ डाइरेक्ट लोगो हमना डाइरेक्ट केसै होनो हानाय नंला स' लोगोफोर गाज्रि जामोनसै आरोना स' इयुनाव बरिया बिदिनो लाबोबाय थागोन आं गिफ्ट एवे स' नोंथांमोनखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरो थाबैनो आंखौ 50K सिम सहैहोथारदो लोगोफोर माने आंनिया बार्थडेआ लोगोफोर सेप्तेम्बरनि 11 तारिख दै स' लोगोफोर बे बार्थडेनि सिगाङावनो आं टारगेट मोनसे लादो आरोना 50K जानाय लोगोफोर मोनसे टारगेट मोनसे लादो दे आं स' जायनो जाया आंथ' जेबो बुंनो हाला बाट नोंथांमोननि सापर्टआ बिदिनो थाबाय थादोंबा निस्सय जागोन बे आंनि बार्थडेनि सिगाङावनो माने लोगोफोर मोजाङै गोसो लाखि आंनि बार्थडे जाबाय सेप्तेम्बरनि 11 तारिख लोगोफोर स' नोंथांमोना आंखौ विश खालामनो बावगारनाङा बे तारिखखालि अके
लोगोफोर जियानो जाया मानो आं आसा खालामबाय नोंथांमोना गासिबो कमेन्ट खालामगोन आरो आंनि बे गिफ्ट इवे भिडिअ बाहागो लागोन थ' लोगोफोर लोगो मोनसे नेक्स्ट भिडिअजों माने साननैनि उनाव बिनि रिजाल्टखौ दायो लाबोगासिनो लोगोफोर माने नोंथांमोना जेसे हायो बे साननैनि गेजेराव नों कमेन्ट खालाम बेसेबां हायो लोगोफोर शेयार खालाम भिडिअखौ माने जाय जेनेबा नोंथांमोननि जेनेबा लोगोफोरा सोरबा आंखौ नायाबा सोरबा आंखौ सिनायाबा स' शेयार खालामना होबानो जाबाय गिफ्ट इवे होगासिनो स' नोंथाङा माबा मोनसे कमेन्ट खालामना हो जितिनो हानाय 1000 होनना बुंना होबानो जाबाय आरोना सोरबा लोगो सोरबा गार्लफ्रेन्ड सोरबा मा गासै न'खरनिफोरनो आरोना स' गासैनिबो शेयार खालाम लोगोफोर अके थ' लोगोफोर माने नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे दायो माने गिफ्ट इवे रिजाल्ट भिडिअ लोगो मोनसे आरोना थ' साननैनि उनाव भिडिअ फैगासिनो थ' लोगोफोर नेनानै थाबानो जाबाय स' आसा खालामो गासिबो कमेन्ट खालामगोन होनना थ' लोगोफोर दिनैनि थाखाय